खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 4 डिसेम्बर 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्डियान नेभि डे महरै फालिनाय जायो। इन्डियान नेभि डेखौ बोसोरफ्रोमबो 4 डिसेम्बराव फालिनाय जायो। बे साना भारतारि दै सानथ्रि हान्जानि गोनांथार बिफावखौ गोसोखांहोयो। इन्डियान नेभि डेखौ बोसोरफ्रोमबो हादोराव भारतारि नेभिनि मोनफुंनायफोर आरो बिफावखौ सिनायथि होनो थाखाय फालिनाय जायो। भारतारि नेभिया 1977 मायथाइनि भारत-पाकिस्तान दावहानि समाव गोनांथार बिफाव लादोंमोन आरो अपारेशन ट्राइडेन्टखौ जागायदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ काबेरनाट फ्रान्स डे, इन्टारनेशनेल चीता डे आरो एक्सट्रा अर्डिनारि वार टीम रिकगनिशन डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।